যাতে তাকে রাজ্যের ব্যবহার করে পারে বলে উন্নতি করা হয়েছে। আমার যেটো বিটিসি পিএনডি ফান্ডার 15 ফাইন্যান্স আমার পিটিআর ডিপুটি চিফ শ্রীযুত গোবিন্দ চন্দ্র বসুমতাৰী ছাৰৰ যি ফাণ্ড পিএনডিৰ 15 ফাইন্যান্স এইটো যোগেদি আজি এই চেঁচাপানী বাপ্তিষ্ট চাৰ্জত তেখেতে চাৰ্জৰ অসুবিধাৰ কাৰণে এইটো অনুদানটো দিয়া হৈছিল। আজি আমাৰ ভৈৰৱকুণ্ড ব্লকৰ সন্মানীয় সভাপতি শ্ৰীযুত মনোজ কাকলি ডাঙৰীয়াৰ হাতৰ পৰা আজি এইটো মুকলি কৰি আজি এই বাপ্তিষ্ট চাৰ্জৰ মণ্ডলীক সঞ্জয় দিয়া হ'ল। বিগত দিনবোৰত যিবিলাক ৰাইজৰ কাৰণে চৰকাৰৰ আঁচনিবিলাক আছিল, চৰকাৰী আঁচনিবিলাক আহিছিল, সঁচাকৈয়ে মানে ৰাইজবিলাকে এই আঁচনিবিলাক উপলব্ধি কৰিব পৰা নাই বা তেখেতসকলে পোৱা নাই। কিন্তু এতিয়া যি বিটিআৰ যি UPPL চৰকাৰৰ যি 3 বছৰ কাৰ্যকালত যথেষ্ট ৰাইজে অনুদানবিলাক পাই আছে। ৰাস্তা ঘাট দলং বাউণ্ডাৰী ৱাল মন্দিৰৰ বাউণ্ডাৰী ৱাল মন্দিৰক অনুদান, এতিয়া আলাৰী চৌৰাং বিথাংখী এইবিলাক বিভিন্ন 25টা এতিয়ালৈকে আমাৰ বিটিআৰ চৰকাৰে 25টা মানে এটা আঁচনি তৈয়াৰ কৰি লৈছে যি BPL হোল্ডাৰ ৰাইজৰ কাৰণে, যি দৰিদ্ৰ সীমাৰেখাৰ তলত যিবোৰ ৰাইজ আমাৰ আছে তেখেতৰ কাৰণে আমাৰ চৰকাৰে বা UPPL চৰকাৰে বহুতখিনি সুবিধা প্ৰদান কৰিছে আৰু এনেকৈ আঁচনিবিলাক বহুত আনিছে। বিশেষকৈ এতিয়া ৰাইজে নিজেই কৈ আছে যে বিগত চৰকাৰ আৰু এতিয়াৰ চৰকাৰে যি কাম কৰাৰ যি পদ্ধতি যি পৰিকল্পনা চৰকাৰৰ নিশ্চয় ভাল পাইছে। এতিয়া 3 বছৰ কাৰ্যকালত বিশেষকৈ বহুত ডেভেলপমেণ্ট কাম ইয়াৰ উন্নয়নমূলক কাম বহুতখিনি আহিছে আৰু ৰাইজে এইবোৰ বস্তু উপলব্ধ কৰি আছে। সেইকাৰণে মই এটা UPPLৰ ভৈৰৱকুণ্ড ব্লক কমিটিৰ এডমিনিষ্ট্ৰেটিভ জেনেৰেল ছেক্ৰেটাৰী হিচাপে মই এইটোৱে ক'ব বিচাৰোঁ যে এতিয়া যি চৰকাৰ এতিয়াৰ আছে এইটো ৰাইজৰ পজিটিভ কাৰণে কাম কৰি আছে। এইটো চৰকাৰ ৰাইজৰ কাৰণে গৰীবৰ কাৰণে চৰকাৰ হয় এইটো। সেইকাৰণে বিভিন্ন জাগাত এতিয়া মন্দিৰ মছজিদ গীৰ্জা আপোনাৰ বাথৌ থানচালি এনেকুৱা বহুত জাগাত এইবোৰ অনুদান দি যেতিয়া মানে এটা গীৰ্জা বা মণ্ডলীত যিবিলাক গীৰ্জা আছে ইয়াত বিভিন্ন আমাৰ আলহীবিলাক আহে বা আমাৰ মণ্ডলীৰ মানুহবিলাক আহে, ইফা পেচাব কৰা বা আমাৰ টয়লেট যোৱাৰ মানে অসুবিধা হৈ পৰে। এইবোৰ জগাত এইবিলাক অনুদান দি কিনে ইমান যে ৰাইজক এটা সকাহ দিছে চৰকাৰে, এইটো মই UPPL চৰকাৰক ধন্যবাদ প্ৰকাশ কৰোঁ। লগতে মই বিটিআৰৰ ডিপুটি চিফ গোবিন্দ চন্দ্ৰ বসুমতাৰী ছাৰকো মই ধন্যবাদ প্ৰকাশ কৰোঁ। তেখেতে ৰাইজৰ যিবিলাক অসুবিধা বুজি আজি ৰাইজৰ কাৰণে তেখেতে যেনেকৈ এটা পৰিকল্পনা বনাই কিনে যি ৰাইজৰ কাৰণে কাম কৰি আছে তেখেতক ধন্যবাদ দিবই লাগিব। আৰু ৰাইজেও এই কথা বুজি পাইছে যে বিগত 17 বছৰ যি ৰাজত্বকাল আছিল BPFৰ আৰু এতিয়া যি 3 বছৰ কাৰ্যকাল আছে UPPLৰ, তেখেতৰ এই 3 বছৰ আৰু 17 বছৰৰ মাজত বহুত ডিফাৰেঞ্চ আজিৰ চৰকাৰে কাম কৰি আছে। সেইকাৰণে আৰু ৰাইজবিলাকে ভাল পাইছে, ৰাইজবিলাক মানে UPPLৰ কাৰণে সোমাই আছে, UPPLক ভাল পাই UPPLক জইন কৰি আছে। মই এইটোৱে ৰাইজক আহ্বান কৰিব বিচাৰোঁ, এই চৰকাৰৰ যি কাম কৰাৰ পদ্ধতি আগৰ বিগত চৰকাৰ আৰু এতিয়াৰ চৰকাৰৰ যি কাম কৰাৰ পদ্ধতি যি কাম কৰাৰ পৰিকল্পনা এইবোৰ আপোনালোকে অলপ অনুসৰণ কৰক, আপোনালোকে ডিফাৰেঞ্চটো ওলাই লওক, নিশ্চয় আপোনালোকে ভাল পাব। जोंनि बिटिआरनि डिपुटि चिफ बिथांखौबो आं बाद नायदों, मानो होनब्ला जोंनि बे एलाबारि VCDCनि सिङाव थानाय नरजनपारा एबा जोंनि मण्डलिया सेसापानि जों लिरो। जोंनि बे सेसापानि बाप्तिस्ट मण्डलियाव जोंहा बेबायदि नांगौ मुवाफोर बेबायदि गैयामोन। जों बेखौ मोननो थाखाय जों आसा खालामोमोन। आसा खालामनाय समायावनो जोंहा जितु बिटिआरनि डिपुटि चिफ बिथाङा जि गावनि दायित्व थानायलाय बिथाङा जोंनि जि धोरोमारि बेयाव धोरोमजों पार्थिख दोनालासिनो बे डिपुटि चिफ सारा बाजेट लाबाय बा बेबायदिनो मन्दिर मस्जिद बेबायदि गिर्जा गथाय धोरोमनि थाखाय बिथाङा रायजोनि लिडार जानायलाय डिपुटि चिफ सारा गोविन्द बसुमतारीया बेबायदि बाजेट खालामनायाव जोंबो मिथिनानै आरो जोंनो मिथिहोनानै जेब्ला जों मिथिबाय अब्ला जों सिन्था खालामबाय
जोंनि गामिनि जे लिडारफोर मण्डलि दैदेनगिरि बा बाथौ थानसालि दैदेनगिरि ब्रह्म मन्दिरनि दैदेनगिरि बा बेबायदिनो स्कुलनि हेडमास्टार बेबायदि लिडारफोरा बेबायदि प्रग्राम खालामब्ला असुबिदा जायो बेबायदि टयलेटनि थाखाय जों बेखौनो सिन्था खालामनानै जों सारनिसिम बिदि आर'ज बिलाइ होबाय बे आर'ज बिलाइखौ सारा नाजावबाय दा नाजावनानै फैयै फैयै जोंनि बे एलाबारि दखरा सिंनि बे सेसापानि मण्डलियाबो मोननो दिनै हैखम जाबाय जों बे टयलेटखौ 11 लाखनि मोननायमोन बेयाव मोननानै बेयाव इन्डिभिजुवेल सासे बेबायदिनो थांखि खालामबाय बे मण्डलिनि सिङावनो बे खामानिखौ मावनो थाखाय दा जों सिन्था खालामबाय बे मण्डलियाव गोबां प्रग्राम जायोमोन जों रायजो जानानै बेबायदिनो प्लास्टिक खोंबायबायनानै बा थिं खाबायबायनानै बा जों बेबायदि थालिर बिलाइफोर खानानै जों बेबायदि प्रग्रामखौ बहुद खुंबोबाय जों बेबायदिनो खुंबो जोङो बे सिटुवेसनखौ लानानै जोङो बेजों सोलायनो गोनां जाबाय सोलायनायनि उपाया बेनो जोंहा जिथु बिटिआरनि डेपुटि चिफआ जोंनो मोनसे उपाय होनायलाय जों बे उपायखौ बे समायाव जों थालिर बिलाइ बा प्लास्टिक बा थिं बेखौ जों दिनै गोजान खालामनो हाबाय दा बे गोजान खालामनो हानायानो जोंनि जि बिटिसिनि डेपुटि चिफ बिथांनि जुगिदि जों खालामनो हाबाय आं बेखौनो खावलायदों दिनै जोंनि बे नरजुनपारा बा सेसापानिनि रायजोफोरखौ दिनै जों बायदि मुवा बाथ्राफोरखौ जों बुंलायालासिनो जों बयखौबो आं खावलायदों मोजां सिन्ता धारना खालामनो जों मोजां सिन्ता खालामबानो जों हदाय मोजांखौ जों मोनबोबाय थागोन आं बेखौनो दिनै बे निउसनि जुगिदि खावलायदों हदाय मोजां सिन्ता धारना खालामनो सोरनिबा सासेखौ नोजोर खालामनानै सोरनिबा खर' सायाव बाथ्रा बुंनायखौ आं गारजानो लुगैदों आरो आंजों हेफाजाब खालामनायाव बा रायजोजों हेफाजाब खालामनायाव आं ओंखारबोनो खावलायदों बयबो लैहोर लैहोर फैनांगौ दिनै जोंनि गामिया गोदोनिसाय दायो जों नायोब्ला बहुद माने सोलायनायाव फैबाय बेनिखाय जों गामि ओनसोला सोलायदों बेनिखाय जोंनि मानसिफ्राबो सोलायनांगौ होननानै आं बयखौबो खावलायदों दिनै आं सन्मान होदों जोंनि जिथु मानगोनां जोंनिनो बापटिस्ट मण्डलनि पालक बिथाङाबो गोबां बेबायदि बाथ्राफोराव मावनाय दांनायाव सहाय खालामबाय बेनिखाय आं बिथांखौबो निउसनि जुगिदि धन्यबाद होदों जोंनो बेबायदि सम खाबु बिथाङाबो बहुद होबाय आरो इयुनफोराव बिदि होबाय थागोन होननानै आं आसा खालामदों आरो लोगोसे आं खावलायनो सानदों जों रायजो राजाखौ नेक्स्ट आरो बेबायदिनो समाव बिदि फैबाय थानाय समफोराव जाहाथे सहाय खालामो जों लिडार जानानै जों सम जेब्ला जोंनि सम फैयो अब्ला जों नाहरनो गोनां जायो उनथिं दोलो नांगौ जेब्ला दोलोखौ आं नाहरनानै मोननो लुगैयो बेनिखाय मोननो लुगैनाय बायदि रायजोआ जाहाथे सिन्ता धारना खालामो आं खावलायनाय थाबाय आरो जोंनि बे ओनसोलाव जौगाबावनो आरो फैबाय थादों जों नैबे सप्तानि भितराव आखाइ होबावसिगोन जोंहा जिबायदि असुबिदा मानसि बेबायदि दैज्लां बोथोराव जों खेथि मावो जों दैनि थाखाय बेबायदि खेथि बाथियाव दंग' बारोब्ला जों गोबां बेबायदि आइजो माहारिफोरा दुब्लियाव हौवाफोरनो ओंखाम हैनायाव बेबायदि असुबिदा जायोमोन दा नैबेखौबो जोंनि बे जिथु असुबिदा जागा जों बेबायदि स्लेब कालभार सारनिफ्राय जों मोननो हाबाय बेखौबो जों मावनो थांगासिनो आरो लोगोसे जोंनिनो नरजुनपारानि जिथु आदिबासि बापटिस्ट चार्च जिथु मासखुन्थि हाखा मण्डलि बेयावबो सारा जेब्ला जों सिन्ता खालामनानै बेयावबो रायजो दङ होननानै जों एप्लिकेसन होदोंमोन बेखौबो नेवसियालासिनो सारा होबाय दायो जों बेखौबो मावनो थांगासिनो बेनिखाय जोंनि एलाबारिनि सिङाव थानाय जिथु नरजुनपारा बा एलाबारि जोंनि बे ओनसोलाव जोंनि एरियायाव सारा गोबां खामानि हरदों दिनै आं बेखौनो खावलायदों जोंनि ओनसोलनि मानसिफ्रा सिन्ता खालामगोन हदायबो मोजांखौ आं बेखौनो लुगैबाय रायजो राजानिफ्राय मोननो थाखाय मोजां सिन्ता धारनाखौ आरो लोगोसे जोंनि एरियायाव गोबां लामा सेंसन जाबाय जोंनि जिथु जों भट होनो थाङो जोंनि जिथु सेन्टार बेबो जोंहा सारा जोंनो हरखाबाय अलरेडि बेखौबो जों मोननो हाबाय लोगोसे आं गोबां बुंनो सानाखै जोंनि जिथु नांगौमानिखौ जोंनि बिटिसिनि डेपुटि चिफ सारा अलरेडि अके खालामनानै दोनजोबबाय हरबाय
आरो हरबावनो दोङो हरबायनो थागोन जों बेखौ आरो मोनगोन होननानै मिजिं थिनानै आंनि जिथु बे ओनसोलनि अभाब अभिजुग जिथु मिथिहोनाय बाथ्रा आं बिसोरनो दोनथ'नाय जाबाय।